खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि अदालगुरि आरो तामुलपुर सिमना बाङालिफारा इउटि रोडनि साखाथियाव थानाय ट्राइबेल एम्फरियाम काम फुड कर्ट नब्लांखौ दिनै बेखेवना होबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नाग्रिजुलि साखाथियाव थानाय भुटान हादोरनि हाजोनिफ्राय बोहैबोनाय आइलेन्ड दैमानि बिखायाव थानाय गंसे समायना ट्राइबेल एम्फरियाम काम फुड कर्ट नब्लांखौ दिनै बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ बेखेवनानै होबाय। बे बेखेवनाय हाबाफारियावनो एमएलए जलेन दैमारी, बिटिआरनि एमसिएलए पबित्र बर', बिटिआरनि इएम धर्म नारायण दासजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियाव बिथां प्रमोद बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों गोबां फालांगियारिफोरा ट्राइबेल एम्फरियाम काम फुड कर्टआव जानाय लोंनाय, साहानि दखान, गावनि हारिनि दानाय लुनायनि गानग्रा जोमग्राखौ फाननानै गोबां रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो हागोन होनना फोरमायो। बेनि अनगायैबो बिथाङा आरोबाव मा फोरमायखो फैजों आबुङै मिथिना लानि। जोङो बिटिसि ओनसोलाव गासै मोनबा जोंनि जिहेतु बेवहाय इन्डिजिनास फुडा जोबोद पपुलार, जोंनि फिथानिफ्राय लानानै बायदिसिना ओंखाम ओंख्रिफ्रा जोबोद माने पपुलार आरो डेलिशियास, मानसिफ्रा मोजां मोनो आरो जोंनि दानाय लुनायफ्रावबो गोबां जिखिनि प्रडाक्ट बिखौ माने मानसिफ्रा नायगिरो। दा बेनिखायनो जोङो गासै मोनबा बेबायदि एम्फरियाम आरो फुड कर्ट बानायनायनि थांखि लादोंमोन। दा फार्स्ट नैबे नाग्रिजुलियाव बियो जाग्रोबाय आरो दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय। बिनि उनाव बेवहाय मोनसे कमिटि दानाय जागोन WBTनि आन्डाराव, आरो बे कमिटिया बेखौ सामलायगोन आरो बेवहाय जोंनि लकेल आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप माने आइजोफोर जिफोर प्रडाक्ट खालामो बेखौ बेयाव लाबोनानै फाननो हागोन आरो बेवहाय गासैबो फेसिलिटिया थागोन। बेवहाय ओंखायनो आरो बे सेक्युर जागोन। दा बेखौ लानाय जादों आरो नैबे जायगाखौ सायख'नाय जादों। बेवहाय बगामाथि जोंहा टुरिजिम दङ, गोबां बेवहाय टुरिस्ट प्लेसफोर दङ, मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामो। बे लामाजों आथिखालाव तेजपुर, अरुणाचल जेरावबो मानसिफोर थाङो। दा ओंखायनो नैबे जायगाखौ जों सायख'नाय जादों आरो बेवहाय आं सान्दों जे बे जि थांखिखौ लानानै बेवहाय बेखौ गायसननाय जादों बेयो जाफुंसार जागोन। जों नुबाय बेराफारसेनो बेखौ बेखेवनायाथ' गोरलै खोथा, खिन्थु नाथाय बेखौ रैखानाबेक्षन होनायनि बेलायाव बिनि थाखायनो जों मोनसे कमिटि बानायगोन इमिडिएटलि। जोंहा बेवहाय इएमबो दोङो, लकेल एमसिएलए बिथाङा, आरो जोंनि बाखिखिनि जोंनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे कमिटि बानायगोन जाहाथे बिनि मेनटेनेन्स आरो बेखौ सामलायनाया मोजां जायो।